हेलौ लोगोफोर नै जोंहा इस्टुआ गारदेनलायबावबायसोलै गोथैबारियावहाय ना सारनो फैदों नै नायाबो गोगोम दंखायो नै दावनाया नायदो नै बारनायखौ नायदो एबार फिउ फिउ बारलायथारो नै गोलोमफ्रुलायनाय सारफैबाय नै दैयानो मावजोबो नै नायानो बिराद दङ नायालाय नै ना खथासे सारखांबाय आरो नै ओमफ्राय नै खथासेया बिनिफ्राय खथासे नै बेखौ सारगोन बेखौ सारखांनानै बिनिफ्राय हर गोलोमदो गोनां खथासे दंबावो खथासेया नै बेखौ सारगोन दैलां लोगोफोर जोबजासे बे दै सेरावनो नाखौ सारफैदों नालाय जोङो नै दायो ओरै थांसिगोन ना सारनायाव थांफिनसिगोन आङो सारनोसै हमनोसै थांनोसै बेसेबांबा गोजान जायो न'आबो बिदानि हायावसो सारफैदों नालाय मोसौबो खाफैदो बेवहाय मेरला जेव जेव लामायासो दंना जाखो बिजों दायो आं ना सारनायाव थांफिनसिगोन नालाय नायलांबाय था आं दा ना मोननायखौ खेबगोन सारखांग्रोनायखौ खेबग्रोगोन आङो बेनिफ्राय आरो सारबावगोन नालाय दा मोननायखौ खेबगोन बानायगोन एलाय सारनायाव मोनबाय नाजोबबावना दं बिदिनो गिदियाव जालि होलायथारदों सारगासिनो दं दायो नाखौ बोखारनानै खिथागोन आं दहाय खथासे सारग्रोनायखौ गांगिमा नास्राय गोरि खुसियाबो दं सिङाव थागोन खुसिया बेखौ दांथ'वा दाहायसो खिथागोन नै बाहाय माथो गैया बारजोबो बेना नै बावसो दङ नै गांजेमा सिंखावरि गोरि आयौ आरे नै ना बारनाया माथो बारा नै बारखोलाबायथारो दंखायो नै नायानो जेव जेवखा दावखोजोबलांबाय नै ना मावा बांसिन दङ
नै दायो रानसिगोन जोङो दहाय सारनाय नाया नै बाल्थिं गेजेरसे नै आरो नै बावबो दङ आरो नै बाहायबो दङ नै बारलिखौ नायहोनो हाला बारलिया हनै नायदो नै बारलि दं सिंगि दं मागुर दं गोरि दं सिंगि दं थुरि दं बालाबाथि दं मेरला आग्लायबाय सेरब्रैसो गोलैसिगोनदां नै सारग्रा बस्था नै थाख्ला खालायबावसो थाख्ला गैयारि नै बारलिया बार फाग्लाखाया फाग्ला दादिया जायाखैलै नै खुसियाबो बारलि गोरि मागुर फिसा फिसा मेरला दे अब्ला जाथ'बाय लोगोफोर जोबजासे नायला